te tipralan hamjang nai borno ani pai phleya ani khuluma hambaya far ngak jotona sigo china ipep tini kititcha jora hamyang tongo thana adc election o paimani porego chini party ipep dori kisa जों नरमुई दंगो ये खात हिलाई दं लायो तफानो तेबे जों प्राण माखा साबो दफना हामजाक साबो हाना हामजाक साबो तिब्रालाना हामजाक जों ओ कय मासो ठीक ठीक जों साइमाखा इलेक्शन पाइबेनि परेगो चिनि पार्टीनि कर्मी रक बा सापुटार रक नेता रक अनेक दुखु माखा चिनि नक सक हजाखा बुजाखा तकजाखा रांजाक रिजाक हकजाक तिंग्लांजाखा सेगै इवेन चिनि पुकुरि रग चिनि आ रग बिथिरय बरक नष्ट खाइखा चिनि माल माटा वाक पुन टक लाङै जाजाखा अमन चिनि दफना हामदोंमानि मारि अबो चिनि थामसानि मारि अबो जों जतन साइमाखा जे दफना हामजानाय जातुनि हामजानाय हानो हामजानाय बकुनो दिनो बुइनि हामया नाया बकुनो दिनो बुइ नस्तंथों बुइनि नक खामथुं माल माता खतिंथुं पुखुरिनि आ बिथिरावै सक थांथों आबो नाया किन्तु जों नुखा ताखुय ताखु बुखाय बुखु जायते बाय जाति जों नक सक सलायमानि इभेन दिनै माइ गुला माइरं रन्दक माइरं गुला पइन्ट केरोसिन लुगुय लांथांगौ